साननैनि हाबाफारि बे दानसोरां गेजेर फरायसालियाव नुथायै मोनथाम आफादनिफ्राय खुंबाय दिनैनि गेवलां मेलाव मेदामा बेखेवनानै होबाय बिनि गेजेरजों मा मेसेज हरनो सानो रायजोफोरनो? मानोना जोंनि बर' गिबियावनो आं खौरां बुथुमगिरि गौतम बसुमतारीखौ आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय। दिनै साननैनि हाबाफारि लानानै जुनाय दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय जुनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जुनाय दख'रा बर' थुनलाइ आफाद जथायै बर' थुनलाइ आफादनि 40थि बोसोरसालिया जथुमा आरो बर' फरायसा आफादनि 27थि बोसोरारि जथुमा आरो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि 23थि बोसोरसालिया जथुमा बे जथुमायाव साननैनि हाबाफारि लानानै बिथांमोना खुंदोंमोन। बे खुंनायाव नैथि सानखालि आं बे बर' थुनलाइ जोनोम सान 16 नभेम्बर गोथार सानाव बेखेवगिरि महरै आं बाहागो मोनदोंमोन। बे बाहागो मोननायाव 2 नं लादांगुरि दानसोरां गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बे समाव आं बर' थुनलाइनि गोथार जोनोम साननि सोमोन्दै फंनैसो बुंनो मोननानै आरो लोगोसे बे ओनसोलनि बर' रायजो राजाफोरनि सिगाङाव गोबां जों बर' थुनलाइ आफादनि सोमोन्दै माखासे बाथ्रा मेसेज होनो मोननानै आं गोसो गोरबोखौ गोजोननाय मोनदों। देग्लाय बोसोरसे थांबाय आरो नैबे फैबाय थानाय दानि फैबाय थानाय समाव माबायदि हाबाफारि लाजानायखौ नुयो? जोङो बेखौ थान्दै आफादनि गेजेरजों सावरायनाय जादोंमोन मैया। जोंनि जुनाय दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा दैदेननायाव जोंनाव माखासे बेले बेजे जादों। मानोना बे बेले बेजेनि सोमोन्दोआनो जाहैबाय जोंहा दैदेनगिरिफोरनि खमि जानानै दं। जाय जोंखौ समाज दैदेननो थाखाय ओंखारबोनो जोंनि बर' आइजोफ्रा गोबां गिलिर गोसोजों ओंखारबोनाय जायो। मानोना जोंनाव थाखा फैसानिबो आंखाल जायो नालाय। बेखौबो सोनारनानै हयथ' जोंनि बर' आइजोफ्रा गोख्रोङै ओंखारबोनो हायाखै। अब्लाबो जा सानैसो जों आफादगिरि नेहाथारि दैदेनगिरि बोसोनगिरि बिथांमोनखौ जोङो दानानै होदों। बिथांमोनानो गोसो होनानै जाखिनि दङ बिथांमोनानो दिनैसिम गोसो होनानै मावगासिनो दं। आरो फैबाय थानाय समाव जोङो नैबे डेलिगेटनि गेजेरजों सासे लेङाइ नेहाथारि जों सायख'नानै लाबावनाय जादों। जाहाथे जोङो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन मावलांनो हायो। जोंहा गोबां मावनो गोनां दं। आइजो अनसाय आफादा जोंनि दानि माखासे समस्या बे समस्याफोरखौ लानानै सांग्रांथिनि माखासे गामि गामि थांनानै सांग्रांथिनि खामानि मावनो गोनां दं। बे सांग्रांथि खामानि मावनायाव जोंहा दा गोदानै नुजाथिनाय माखासे जेंनाफोर दं। जाय जेंनाफ्रा दिनै गावनि फिसा फिसौ गारनानै न'खर सिफायनानै थांनाय, गुबुन हौवाया गुबुन हिनजावजों थांनाय आरो गुबुन हिनजावा गुबुन सासे हौवाजों थांनाय। दा बेफोरबायदि माखासे जामेलाफ्रा जोंनि सायाव नुजाथिदों। बेखौ होबथानो थाखाय जोंनि बे जुनाय दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादाबो गोख्रोङै गामि गामियै सांग्रांथि मोनसे मेल मिटिं खुंनायनि मोनसे थांखिबो लानाय जादों आरो। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जुनाय दख'रानि जे जुनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 27थि बोसोरारि जथुमानि बे गेवलां मेलाव आं धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आंखौ गाहाय आलासि हिसाबै लेंहरनायलाय आं बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोनदों। लोगोसे बिजोंनो आङो फोरमायहरनो नंदों दि फरायसा आफाद हिसाबै जे फैबाय थानाय समाव जोंनि बे ओनसोलनि धेमाजि जिल्लानि सिङाव गासै फरायसा फरायसुलिफ्रा फैबाय थानाय माखासे कम्पिटिटिभ एग्जामफ्राव बाहागो लानानै मोजाङै उथ्रिसार जानो हायो। दा बाथ्राया जाहैबाय मोनसे दुखुनांथाव बाथ्राया बिसो आं बेखौ लोब्बा लानानै बुंलांनो नंबाय जे बावैसो फोसावनाय आसाम सोरखारजों फोसावजानाय बर' जिटेटनि जि रिजाल्ट, दिनै जोंनि धेमाजि जिल्लायाव जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। दिनै जोङो सासेल' फोरोंगिरि बर' फरायसालियाव मोननो हादों। जेरावनाखि जोङो गोबां जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव हाइ स्कुल लेभेलाव गोबां पस्ट खालि जानानै थानाय आरो डेट पस्ट रिटायार पस्ट खालि जानानै थानाय दङ। बेखौ जों नुनानै जोबोद दुखु मोनदों। आरो बेफोरबायदि जुदि जाबाय थायोब्ला जोंनि
जि बर' बिजोंनि फरायसालिफोर बियो जोबस्रांनायनि लामायाव थांगासिनो दं। ओंखायनो आं लाइमोनफोरखौ खावलायदों जे फैबाय थानाय जि आसाम सोरखारजों खुंजानाय जे टेट एग्जामफोर आरो गुबुन गुबुन साख्रिफोरावबो दा टेट एग्जामाव जुदि जोङो बाहागो लानानै मोजां उथ्रिसार जानो हायाबा जों बर' मिडियामफोराव बर' मास्टार जों मोननो हानाय नङा। ओंखायनो आं गासैबो जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ जाहाथे नोंनि इयुननि थाखाय नोंसोरनि इयुननि थाखाय बेजों लोगोसे जोंनि बर' माहारिनि जि फैबाय थानाय गेरेमसा बर' माहारि दानायनि जि सिमां आरो एग्जामफोराव उथ्रिसार जानानै जोंनि बे फरायसालिफ्राव खालि जानानै थानाय बा बे जाब जायो बेखौ आं खावलायबाय। जनायाव 10 नभेम्बर खालि खौसेथि बर' सुबुं आफाद जिल्लाया मोनसे बर' अट'नमास काउन्सिलखौ आबुं महर होनायनि थांखिजों मोनसे गोसोखांनाय हाबाफारि लानो नागिरदों। बेयाव दुलाराय बर' फरायसा आफाद जानानै धेमाजि जानानै माबायदि हेफाजाब खालामगोन? आंथ' मेसेजखौ जों मोनथ'वाखै, अब्लाबो जोंनिनो जि मोन्थाय बे मोन्थाय हिसाबै जोङो बाहागो लाफानांगोन। जिहेथु बेयो जोंनि थामोनथा आरो थामोनथानि बाथ्रा थाहैबाय। जोङो बिटिआर बायजोनि जि बर'फोरनि मोनसे काउन्सिल एरेन्जमेन्ट जों मोनदों, बेखौ जोङो थाबैनो इलेक्सन सायख'थि फाथिनांगौनि जि दाबि, बेखौ जों दाबि दावा खालामनो जोंहा बयबो खौसेयै जोङो हाबा मावलांगोन। आं बेखौ फोरमायनाय जाबाय। जोंनि बर'नि माखासे दैदेनगिरिफोरखौ बांसिन दासान्दि मोखां बिजाबाव बांसिन बेस्थ' जानानै थानायखौ जों नुनो मोनदों। समाज सिबिनायनि अनगायै दा बांसिनानो जोंनि दैदेनगिरिफ्रा फ्राय मोखां बिजाबाव बांसिन बेस्थ' जानानै दं। बेयाव धेमाजि जिल्ला फरायसा आफाद जानानै मा बुंनो सानो? मोखां बिजाबाव दाथ' जोंनि माखासे दैदेनगिरिफोरा मोखां बिजाबाव नुजाथिबाय थादों। अब्लाबो माखासे जोंनि सोरबा माखासे दैदेनगिरिफ्रा जि समाव मा होनो बेखौ जि थासारि फैदों, बे थासारिजों फेस टु फेस जानानै जों माखासे खामानि मावलांनायखौ जों नुवाखै। दिनै जोङो नुबाय, दिनै माखासे गावनि इयुन सार्थनि थाखाय आरो माखासे गावनि गादिखौ गोमाजानो गिनानै माखासे ओरैनो जोंनि जि खैफोदनि जि थासारि समावबो बिथांमोना सोरबा जोङो खामानि हारिनि थाखाय खामानि मावनायखौ जों नुनो मोनाखै आरो बिथांमोना ओरैनो बेलेगावसो बेस्थ' जाना थानायखौ जों नुबाय थानो मोनदों।